to my YouTube channel लोगोफोर दिनैहाय आङो नैबे कारिगाव मोनसे beautiful garden बे गार्डेनाव फैदों आरोखि ना बे कारिगावआवहाय बियो दैमालु बिर जोहोलावनि बैयावहाय मोनसे मुसुखा दङ बेनि ओरै जिङावहाय आरोखि कारिगावनि बे पार्क आरोखि ना बेवहाय बेरायफैदों बिराद मोजां beautiful जायगा बियो माने बे जायगाया गोदो बिराद फेमासमोन आरोखि ना बिराद फिल्म शुटिं एलबाम शुटिं खालामोमोन आंबो गावनि मेगनजोंनो नुबोबाय बाट दा बे गार्डेना बिराद सिरिसै आरोखि ना रावबो बारा फैलाबो ओमफ्राय मानि थाखाय सिरि जाखो मानसिफ्राबो गार्डेनाव फैनो मोजां मोनला ना मा जेबो बुंनो हाथ'ला आरोखि खिन्थु बिउटिफुल गार्डेन आरोखि ना बिराद मोजां गार्डेन बियो बिराद मोजां मोनसे रिलेक्स खालामफैजाथाव जायगा आरोखि ना स' बे जायगाखौनो लोगोफोर आं नोंथांमोननो नैबे भिडिअनि थ्रु बे जायगाखौनो नोंथांमोन आं देखायनो सेस्था खालामबाय बे भिडिअनि थ्रु लोगोफोर भिडिअखौ जोबजासे नायलांदो ओमफ्राय भिडिअखौ मोजां मोनोबा प्लिज अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो जाहाथे नोंथांनि सापर्ट मोननायजों नोंथांनि मोनसे साबस्क्राइबजों आंबो जाहाथे नोंथांमोननो मोजांसिनाव मोजां भिडिअ लाबोनानै नोंथांनो देखायनो हानाय बायदि स' अन्नानै रिक्वेस्ट खालामनाय थाबाय प्लिज अन्नानै साबस्क्राइब खालाम आंनि चेनेलखौबो लाइक शेयार एन्ड कमेन्ट खालाम स' लोगोफोर बिदिब्ला कन्टिनिउ नोंथांमोननो आं बे पार्कखौहाय देखायनो सेस्था खालामसै आंनि उनाव फैफाबाय थाबानो जाबाय स' लेट्स गो बिराद बरिया पार्क लोगोफोर बावहाय बेरायफै नोंथांमोना जुदि मालाबाफोर गावखौ एसे रिलेक्स खालामनोब्ला बे जायगायाव फै बिराद गोसोखौ गोजोन मोनगोन सायख्लुमबो बिराद मोजां नैबेखौ मा बिफां होननांगौथाय लोगोफोर बे औवा आरोखि ना खिन्थु माबायदि सिस्टेमनि बिलाइ फिसा मा औवा होननांगौ जाखो बेखौ औवा थेरे होननांगौ ना मा होननांगौ खिन्थु बिराद मोजां नुयो आरोखि ना बिराद मोजां साजायनानै माबानानै दोनदों एखे ओरै जायो आरोखि ना बिफाङा बिराद बरिया आरोखि ना स' लोगोफोर फैबावदो आं नोंथांमोननो देखायबावनोसै माबायदि जायगाफ्रा ओरैहाय फैदो नै स' बिराद मोजां जायगा लोगोफोर ओरैहाय नै नायदो नोंथांमोना नैबेहाय जिरायग्रा बियो मोनसे ओमफ्राय ओरै नायदो नै बै हनै डाइनासराथ' बुहुमनिफ्राय गोमालांबाय लोगोफोर खिन्थु नैबेहाय मोनसे डाइनासरनि नैबेखौ नुनो हागोन आरोखि नोंथांमोना बिराद गिदिरना आं बेवहायबो गाखोनायनानै नोंथांमोननो ससे देखायनोसै नै बे बिफाङा मा बिफांथाय जा गोलाव नङाथाय नै आनारस बिफां बायदि मा होननांगौथाय नै बिदि बिफां माबाखौ गेजेराव ओरै थाङो हनै माबायदि ना बेफोरबायदि नै गेजेराव बिदि जालाङो आरो मा बिफांथाय नामखौ मिथिला लोगोफोर जिखुनु फैदो एसे नोंथांमोननो देखायबावनोसै बे गार्डेनाव डाइनासराव गाखोनाय गाखोनो हागोन ना हायाथाय गाखोनायाथ' गाखोबाय लोगोफोर दा ओंखारफिननोसो मारोगोन ओंखारो बेनो लोगोफोर डाइनासरनि दा संसाराव डाइनासरखौनो नुला खिन्थु नैबेहाय मासे डाइनासर दं नोंथांमोना जुदि एसे बिनि माबाखौ नायनो लुबैब्ला बाव कारिगावआव फैनानै नोंथांमोना नायनो हागोन मा होनना बुंबावनो बेफोरखौनो भिडिअ बानायनानै नोंथांमोननो देखायबाय लोगोफोर जाहाथे गोजान मानसिफ्रा सोरबा खाथिनि मानसिफ्राथ' नुबाय खिन्थु गोजाननि मानसिफ्रा नुवाखैबो जानो हागौ स' ओंखायनो एसे देखायबाय लोगोफोर आरो ओंखारफिननोसै आङो ओंखारनायनि स्टाइलाबा माबायदिलै बेवहायबा सेन्देलखौ फुनांगौलै जानाय नङा हाजो गाखोनाय कम्पिटिसन खालामग्रा मानसिफ्रा गोदो उन्दैयाव हाजोआव कम्पिटिसनजों खालामलायोमोन जोङो लामाजों नङा बेबो मा होनो ओरैहाय
मानखो इदि मानबाय बेबायदि मानबायसो हाजो गाखोयोमोन गोदो उन्दैयावहाय जों आं आरोखि लोगोफोरजों आं जेब्ला गुवाहाटीयाव थायोमोन गुवाहाटीनि हाजोफोरखौ आरो देखायबावनोसै लोगोफोर एसे ओरै जायगाफोरखौ देखायनोसै कमप्लिटलि देखायनानैहाय अननानै नायलांदो मोगथाङावबो बेजोंनो समान ना मामोनथाय डाइनासराना बेनिफ्राय देरसिनसोबावमोन खिन्थु मोगथाङावबो खिबाजानि डाइनासरा बेजोंनो समानमोन ना मामोनथाय नै सिङाव बेरे बाहाबो लानानै दङदां बेरे ओंखारदों बेरे बाहा लादों होनदां सिङाव लोगोफोर नोंथांमोना ओरै देखायलांनोसै आरो एसे थाबायलांनानैहाय माबायदि लोगोफोर नै जिरायग्रा बिराद मोजां दं जिरायनो आरामनो जिरायनानै रिलेक्स खालामनो हागोन बरियानो जायगाया सायख्लुमनो लोगोफोर फैबावदो लोगोफोर मा देखायबावनो ना बेखिनिखौनो देखायबाय लोगोफोर नोंथांमोननो भिडिअखौ नोंथांमोना मोजां मोनखो मोनदिया आं जेबो बुंनो हाला अननानै प्लिज कमेन्ट खालाम एन्ड लाइक शेयार एन्ड प्लिज साबस्क्राइब खालामनो दाबा स' लोगोफोर see you at next video बिदिब्ला बाय बाय